नोंनि थाखायनो बिसिना गारिया गैला थुमथुमजा फार्स्ट टाइम बेंगलराव गामसा गाननानै ड्राइभिं खालामनाय हेल' लोगोफोर जोंनि बिगाल चेनेलाव नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय जोंना आयंमोन फैनो नागिरलायबाय तामिलनाडुनिफ्राय ओमफ्राय बिसोरो जोंनाव थास' बिबार ओमफ्राय ना एवनाय जानो लुगैनानै फैनो लुगैथारबायनो आयं हिन्जावा ओमफ्राय एकदमबारे इमारजेन्सिसो फैनो नागिरदों आरोना एकदमबारे साम'आबो दै अखा हाबा दै लोंबाथाय मोननो नागिरा नालाय साम'खौ ओंखायनो साम'खौ लब जादों आयंआ ओमफ्राय थास' बिबार ओमफ्राय बिसोरखौ लांनो थाखाय इमारजेन्सि फैसिगोन आरोना ओमफ्राय लेट्स गो भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय जों आयंमोन फैनायखौ नोंथांमोना नायबानो जाबाय लेट्स गो हांसो दानिया होसिगोन ने हांसोखौ जानो थाखाय फाइनालि हांसोखौ मोनबाय नै दा हांसोखौ फुबाय गां फुबाय नै फाइनालि सफैबाय आयं मोनाव सफैबाय नै मामा लाबोदों खुमब्रा गोदै अमा लाबोदों अमा बे मैथाया नै सायनानै दोनखादोंमोन गाव जानो इमारजेन्सि फैनायसो एकदमबारे जानो लुबैथारनानै आयंआ बे मा बुस्थु लाइ ए गंगार लाफानोलै नै दा जों गंगार लाफाखौ सायसिगोन मानो होनबा अमाजों जासिगोन दा नै फाइनालि मैथा बांगालजों नाजों मोनबाय ओमफ्राय नै हांसो मोनबाय फाइनालि जा गोथाव मोदोमबाय अ माय गड गंगार लाफाखौ हाखांबाय ओमफ्राय अमाखौ दानिया सुगासिनो साफानो नै आं हिन्जावनि थाखाय ना फ्राय एवबाय एवखानायमोन ओमफ्राय गरम खालामबाय थान्दा जाबाय नालाय एवआ नाजों जानो थाखाय बामब्लु सिफ्लिथारबाय हनै गोलोमदै गसरजोब्बाय नै ओरैबायदि गोथाव ओरैबायदि टेस्टि जादो जिन्दगियाव आरो माला मोनबावगोन मिन्थिया दिनै मोनखानायावनो मारि मोनबाय आं खेबसे गंगार लाफाजों अमा बेदरजों दानिया दै होबाय जाहाय गारिखौ आरो सेकेन्ड टाइम सालायबावसिगोन आङो दा एसे सालायनो नागिरदां जोङो दा साम' खननो थांसिगोन ओमफ्राय थास' बिबार लायनो थांसिगोन जों थुथु गारि समानलाय ना हौवाया फार्स्ट टाइम बेंगलराव गामसा गाननानै ड्राइभिं खालामनो नागिरबाय आरो ना फाइनालि सफैबाय नै खाजेनबाय होमबा मामिया थास' बिबारखौ थास'जों दालां खाथियाव फैबाय होमबा जोङो गिबायसो आयंआ गिबाय लेवार गैया बिदिनो दे औ लेवार गैया बिदि नागिरो आरो हाग्रायावसो नागिरबाय हाग्रायावसो बोलानानै नागिरबाय अ सयथिबो नै मनासे जाखाबाय थास' आथिङानो मनासे ओमफ्राय नै थास' बिबारा मनासे जाहरनोसै बेबो आथिङा नै मनासेखा सयथिबो खायै नै आयै थांनो बाबायना हौवाया खागासिनो हिनजाव बायदि नै गावनिफ्रायबो गोलावसिन मोनबाय जा गोजौ इन्ट्रेस्ट दासो मोनदों बे इन्ट्रेस्ट गावनिफ्रायबो गोलावसिन दैयानो जा रानस्रावजोब्बाय ओमफ्राय दा साम' खनहैसिगोन आरोना बाबामोना फैबाय नै कारजों फैदों नै जोंना थास' बिसं खागासिनो जा सानजोंल'सै आरोना ओंखायनो थास' बिसं ओमफ्राय दिंखिया खानो नागिरदों ओमफ्राय आयं बाबा मामि मोना साम' खनहैबाय आरोना एसे मोनबावबाय ओमफ्राय माखासेखौ गारियाव दोनखांखाबायमोन दिन्थिनाय जायाखै दायो दिन्थिनोसै साम' खनना फैगासिनो मालाय नोंनि थाखायनो जों साम' गोलाव लाबोना होफैबाय दैमा गाथोननिफ्राय
बिसिना गारिया गैला थुमथुम जाजोब्बाय थास' आइथिं गारि थास' आइथिं गारि दिंखिया गारि थास' बिबार गारि थास' बिसं गारि माथो ओमफ्राय साम' गारि साम'आ सिथाब लांजोबथों दाहाय गारि सिङाव खालामबाय बे गैया दादासो लादों दानिया जोंना दाउ देग्रा बिमाखौ सिथारसिगोन नै दाउ लकेल जोंनि साला पुष्पाराज दा अनलानि थाखाय अन देबाय नै फाइनालि अनलाया मोनबाय लोगोफोर गोजा जावलायबाय नै बेदरा नै ओंखाम जागासिनो जोंना आयंमोना आदा मोना थांसिगोन बाजै मोना थांसिगोन उफाय गैया हासथायाव ओंखारलांसिगोन नै थफ्ला लाजोबबाय जाबाय लोंबाय हरबो थाबाय नांगौ बायदि मैगं थाइगंखौ लाबाय थेंक इउ नोंसोरखौबो बिदिनो दोनबाय थाथों इसोरा जों मोनफैबाय थाबावनायनि अखानायै थांनाय जाबाय जोंबाय दुलाराय बर' फरायसा उन्दुदों जोंहा थाबोबाय जेबो थांसिगोन फुङावनो थांनाय जासिगोन नै साहाबो मोनलासै जेबो मोनलासै खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन जाबाय लोंबायबो थांसै बिगाल चेनेलखौ बा सान्दिया सनिया बयखौबो अनसायबाय थाबानो जाबाय साबस्क्राइब खालामना हो बेलखौ दाबायना हो जों बयखौबो सापर्ट नांलायगौ ना बयनिबो थाखाय नङा होमबा बाय दे मिथिखाबाय बिसोरो लोगोफोर जोङो फुङाव उन्दुदोंसोमोन ओंखायनो आयंमोनखौ बायबो होननो मोनासै आयंमोना गाज्रि दामोनसै ओमफ्राय नोंथांमोनाबो खुलुमबो मोनासै जों उन्दुदोंसोमोन थ' आयंमोनखौ बाय होननाय जाबाय बाहायनो थांनोमोन बेस्राफोर